आं एडभकेट हिसाबै, बिजिरगिरिलाथ' जाजसो जाहैबाय। सासे लयार एडभकेट। दा बे 19 जानुवारिनि जि जाथाय, बे मोनसे बिराद आनफर्चुनेट इभेन्ट। माने बेवहाय लेक अफ कमिउनिकेसननि गेजेरजों बे जाथाया जादों, बिराद आनफर्चुनेट। आरो जोंनि बर'नि जेसेबां इन्टेलेक्सुयेलफोर दङ, गासैबो बे जाथायखौ लानानै एसेब्लाबो सेन्टिमेन्टआव हाबदों आरो बयबो भइसखौ होदों, इन्टेलेक्सुयेलनिफ्राय लानानै गासैबो सेक्सन्स अफ मानसि। दा बे केसखौ लानानै साननो हागौ सोरबाया, माने जाय सलायगिरि बिसोरनि दाय होननानै। खिन्थु जों मिथिगौ, जोंनि गणतन्त्रआवहाय माने लेजिसलेटर, एक्जिकिउटिभ आरो जुडिसियारिया सेपारेट एन्टिटिस। बेखौ वाटार टाइट कम्पार्टमेन्टआव राननाय होनाय जादों। दा बेवहाय एक्जिकिउटिभआ जुडिसियारिनिफ्राय कमप्लिटलि डाइभर्स। ल'खौ जेब्ला लेजिसलेचारफ्रा पास खालामगोन, बे आइन जाना थायो। आरो बिनि उनावहाय माखासे अफेन्सआ जुदि कगनिजेबोलला, बे अन इट्स अन बे मसनाव फैयो। दा बेखायनो सोरबा सालायगिरिफोरखौबो बेवहाय दायखौ होनो हाया, बे इन'सेन्ट। दा बे जाथाया मानो बिदि जादों होनबा, जोंनि मोनसे कमिटि बानायदों भारत सरकारा 2014आवहाय, मोनसे कमिटि, जाखा कमिटि होननाय। बे कमिटिया बुंबाय जे most of the tribal people, 60 पार्सेन्टआनो lives in tribal, माने शेड्युल ट्राइबफ्रा इन फरेस्ट एरियायाव थायो, आन्डार फिफ्थ शेड्युल, जेरै झारखन्डफ्राव दङ, बिहाराव दङ आरो जोंनि सिक्स शेड्युल बायदियाव। दा बुंनो थाङोब्ला, फरेस्ट आयेन फैनायनि सिगां जाय ट्राइबेल मानसिफोरमोन, गासैबो उदांहैनो हाग्रा खाथि साखाथियावनो संसार जाबोदोंमोन। बे फार्स्ट आयेना ब्रिटिशनि टाइमाव डेट्रिस ब्रेन्डिस मुंनि सासे इस्ट इण्डिया कम्पानिनि अफिसारा इण्डियान फरेस्ट सार्भिस, जिखौ दाबो बे सार्भिसा दङ, इण्डियान फरेस्ट सार्भिस होननाय, बेखौ बानायदोंमोन 1864आवहाय। आरो बिनि उनावहाय 1865आव फार्स्ट फरेस्ट आयेनखौ बानायदोंमोन ब्रिटिशा। होनब्ला बे आयेननि गेजेरजों फरेस्टनि जि सभारेनिटि राइट्सआ राजनियाव थांदों आरो ब्रिटिश राज। दा बुंनो अनेक ट्राइबेल माहारिफ्रा एलिनेटेड जादों। दा बेयो फैयै फैयै 1878आव आरोबाव आमेन्डमेन्ट जादों। बिनि उनावहाय दा 1927आव इण्डियान फरेस्ट एक्ट दङ। दा जिखुनु एरियाखौ रिजार्भ फरेस्ट हिसाबै गभर्नमेन्टने बानायनायनिबो पावार दङ, खारन जोंनि संबिधान मथे directive principles of the state पलिसियाव मोनसे जोंखौ बयबो, जों बयनिबो सायाव मोनसे दायथ' दङ टु प्रटेक्ट फरेस्ट एनभाइरनमेन्ट होननानै। बेखायनो नटिफाइ जुदि खालामोब्ला फरेस्ट सेटलमेन्ट अफिसारा हियारिं लाग्रोयो इण्डियान फरेस्ट एक्ट मथे, 1927 मथे, आरो claims and objection if any बेखौ नाजावग्रोनांगौ। आरो माने कनसेप्ट अफ माने राइट अफ फेयार हियारिं, जिखौ अडि अल्ट्रा पाल्ट्राम होनना बुङो जुरिसप्रुडेन्सआव, बिनि मथे थाङो। दा बे मोनथाम फरेस्ट आयेन पास जानायनि उनावथ' नुनो मोनबाय अनेक ट्राइबेलफ्रा माने गावसोरनि थानाय एनभाइरनमेन्टनिफ्राय एलिनेटेड जानायखौ। बेखायनो बेखौ जि हिस्टरिक इनजास्टिस जादों, बेखौ बुजिनानै भारत सरकारा 2006आवहाय मोनसे फरेस्ट राइट एक्ट बानायबाय। बिनि सिगां दंखायोमोन मोनसे फरेस्ट कनजारभेसन एक्ट 1980। बे समाव 1980नि टाइमावबो बे टाइम लाइना 1980मोन। दा बिनि उनावहाय दा टाइम लाइना 2005 जाबाय। टाइम लाइनाथ' मानसिनि एक्सिजेन्सिसखौ नायनानै सोलायो, जेरै 80मोन, दा 2005 जाबाय। जेरै कलेजफोरनिबो मालाबा प्रभिन्सियलाइज डेटआ काट अफा 2013 जायो, मालाबा 2020 जायो, जेब्ला मर एन्ड मर माबाया भेन्साराव थायो, प्रभिन्सियलाइज खालामो, बेबायदि। आरो बेखौथ' मानसियासो बानायो नालाय। दा फरेस्ट राइट एक्ट 2006खौ पास खालामखांनायनि उनावहाय 2008आव फरेस्ट रुल्स बानायदों। बे लेखाखौ आङो दाखालिहाय मोजाङैनो फरायनो मोनदों। जोंनि बेंटलनिनो लेक्सारार फारमल फंबायनिफ्राय बिथ'नानै फरायदों आङो। दा बेवहाय नियम मथे एक्सुवेलि जिथु दा बे एरियाया अलरेडि टाइम लाइन जिआइएस ट्रेकिंनि अर्डार मोनखाबाय डिएफअ नि अफिसनिफ्राय, दा बे हिसाबै बे प्रसेसा जाजेननांसिगौमोन। दा खिन्थु दुखु नांथाव खोथाया बेनो जानो हागौ, due to lack of sensitization of government officials, माने बिसोरबो यां, माने डिपार्टमेन्टखौ सार्भ खालामनो फैगोन साननानैसो मावफैयो जानो हागौ। माने हायार आप अथरिटिफ्रा बिसोरखौ सेन्सिटाइज खालामाखै, बेखायनो बे डेम'लिसनखौ खालामबाय। आरो बे गावनि जि जाजमेन्टआव नुनाय लोगो लोगो गाव उइदाउट इनफर्मिं हिस सिनियार्स मावबाय। खिन्थु बेवहाय। जिखुनु डेम'लिसना सासे पार्सनेल बेक्तिनि विम्स आरो फेन्सिसजों खालामनो हाया। बेखौ माने प्रपार एसअपिजों जानांगौ। फार्स्ट खोथाया बेयो। दा बुंनो एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै एसे जाथाया जादों, खिन्थु खोथाया जाहैदों दालाइ लामाया मोनसे खोथा बुंदों, बे बुहुमाव 6 बिलियन पिपोल दङ, अनलि मुथुमसे मानसियाल' माने गन्दगल खालामग्रा होननानै। दा बे गामिनि रायजो राजाफ्रा बे जायगायावनो थायो हिसाबै बयखौबो सनमान होयो मायो, बिसोर बाव इनभल्भ गैया जानो हागौ। साम एक्सटार्नेल फर्सेस। दा जाय गावबुराखौ हमदों, बेखौ हमनाया जाहैबाय गावबुरा हिसाबै माने बेखौ हमबाय, बिनियावहाय जाबसिनना होनाय जाबाय। खिन्थु बे इन'सेन्ट, बेहा जेबो रल गैया। बेखौ नायनानैनो मैयाहाय जोंनि चिराङावहाय आर्गिउमेन्ट जानायनि उनावहाय बे पइन्टखौ नट खालामनानै बेखौ बेलावहाय हगारनाय जादों उइथ सानै सिउरिटि 20,000 इच। दा खोथाया जाहैदों, जानो हागौ सोरबा भिक्टिमा बिनि नामखौ लानो जानो हागौ। जिखुनु सासे अफिसारा जेब्ला एनि एरियायाव थाङो, बयखौबो गोसोआव थानाया असम्भब। बे हिसाबै जाय मुखियाल मानसि, they are the primary contact हिसाबै फर करसपन्डेन्ट, नामखौ रेन्डमलि बुंनो हागौ। बे बेसिसावसो पुलिसा उइदाउट साबस्टेन्सियेल एभिडेन्स बेखौ हमनाय जादों। दा बे मानसिया एथ' दिन इनकार्सिनेसनाव दंमोन, 25 दिनसो जाबायमोन, खिन्थु बिहा जेबो रल गैयिखाय बेखौ हगारनाय जाबाय। जोंनि इण्डियायावहाय जुरिसप्रुडेन्स मथे बेल is the rule आरो जेला एक्सेपसनसो। आरो सासे आसामिया is presumed to be innocent until proven guilty। आरो दा जोंनि भारतनि जाय chief justice of India D Y चन्द्रचुडा मोनसे खोथा बुंदों मोनसे कनफारेन्सआव, माने bail remedy is a solemn manifestation of judicial system humanity होननानै। ओंखायनो दा गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो जोंनि जुरिसप्रुडेन्सआ बेनो जे जेलआ एक्सेपसनसो आरो बेलआ रुल। बेखायनो बेलनि फिथाइखौ बयबो आसामियाबो आनटिल प्रुभेन गिल्टि जासान्दि मोनथाय दङ, बे हिसाबै मोनो। सेकसन्सफ्रा बहुद गोबां सेकसन होनाय जादों, 353, 341, माने 427, 440 रेप विथ, आरो बेजों लोगोसे 392 रबरि दाखाइथि, 392 आरो 333, बे मोननै सेकसनानो मेजरमोन। आरो बेजों लोगोसे रेप विथ माने section 3 of Damage of Property Act होननाय। दा बे मोननैनि बादै गासैबोथ' बेलेबोल सेकसनमोन, खिन्थु बे मोननैयावनो थाबथाना दंमोन। मानो होनब्ला बे रबरियाबो बेनो मोननै लिम दङ, "Whoever commits robbery shall be punished with imprisonment of 10 years" होननाय। आरोबाव सेकेन्ड लिम्बा बेनो होननाय दङ, सोरबा जुदि सानसेट आरो सानराइजनि गेजेराव जुदि खालामदोंब्ला रबरि, बेनि माबाया 14 इयार्स माने लाइफ इमप्रिजनमेन्ट। दा खोथाया जाहैबाय, जेब्ला मा बिजिरना नायबाय, बे साराउन्डिं सार्कमस्टेन्सेसानो देखायखायो जे बे एक्चुअलिटियावहाय बे रबरि नंगौ नङा। खारन बेथ' मोनसे अल्टारकेसनसोमोन, रबरिनिथ' रावनिबो इन्टेनसन गैया बेवहाय। दा बे हिसाबै बे सेकसनाखौ माने माबा खालामनो हाबाय आरो सार्जिकेल स्ट्राइक खालामनाय हाबाय। आरो रिगार्डिं 333आनो मेजर थाबथाना दंबावोमोन, अफिसारखौ नाय आरो ग्रिभियास हार्ट, बेखौबो माने मोजाङैनो जुक्तिनि गेजेरजों 7 मिनिट जादोंमोन आर्गुमेन्टआ, बेनि गेजेरजों बुजायनो हाबाय आरो बे ग्रिभियास हार्टआव गोग्लैया होननानै। दा बे डिटेल्सखौ आं खिथाथ'ले बे बेबायदि प्रसेसै माने, खिन्थु मेइन सेकसना बावनो थाबथादोंमोन। आरो दा बे बिथाङा दा बेल एन्ड बन्ड खालामलाङो, एनि टाइम माने उदाङावहाय फैफिनसिगोन आरो गावनि फेमिलिजों, गावनि फिसा गोरलै दङ सासे, बिसोरजों ज' जाफिननो मोनसिगोन आरो। बे ओनसोलाव थानाय माखासे बैसोर रायजो राजाफोरखौ माबा मोनसे बुंनो गोसो नामा? आं बेखौनो बुंनो सानो जे मालाबाबो माने आयेनखौ माने जेब्ला नाङो, प्रपार फरमजों नांनांगौ, माने मालाबाबो इमसनेल जानानै नांनाङा। लनि जि मोनसे सिम्बल दङ, सासे आइजो मेगन खाथेनाय, बे माने स्केल लायो बियो, बे आइजोआ सुनानै नायो, बे मालाबाबो इमसनजों नाया, बे बुस्थुआ प्रेक्टिकेलिटिजों हादों। ओंखायनो। प्रपार फरमजों एप्र'च खालामनांगौ, खारन बिसोरनि अनेक राइट्स दङ। खारन आर्टिकेल 19 क्लज 5 संबिधाननि जिथु फान्दामेन्टेल राइट्सआव गोग्लैयो, माने स्पेसियेलि अब्लिगेट्स, माने जिखुनु गभर्नमेन्टखौनो to make laws for the protection of scheduled tribes। दा बे हिसाबै जोङो अनेक इख्तियारबो जोङो होखादों, खिन्थु जों बे माबाफोरखौ जों मिथियैनि खार'नाव जों बिनि फिथाइखौ लानो हाया। जोङो गोबां समावनो नुनो मोनो, माखासे बेफोरबायदि गामि ओनसोलफ्राव बा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय माखासे बिराद सेन्सिटिभ माखासे थासारि सम जायो। खिन्थु बे समावनो जोङो माखासे बै राजखान्थिगिरि बा पलिटिसियानफोरखौ इन्टाराप्ट जानानै माखासे गाज्रि कन्ट्रभार्सियेल थासारिखौ सोमजिहोनो नागिरो। दा बैसोर बायदि पलिटिसियानखौ मा बुंनो सानो? आं सानो एडभकेट हिसाबै। आंनि बिफायाबो पलिटिक्सआवनो दंमोन। बेबो बे एरियानि रायजो राजाफोरखौ सेबा खालामनो मोन्दों मादों। गोरलैनिफ्रायनो आङो बे पलिटिक्सखौ इनडाइरेक्टलि जोंनि न'नि करिडरावनो नुदों गोरलैनिफ्रायनो। खारन पलिटिक्सआथ' दिनै सोरनिबा अकुपेसनाव थायो, गाबोन सोरनिबा जागोन। बेनो आरो बे पलिटिसियानफोरनि बहुद दाय गैया। मानो होनबा बे जोंनि भारतआ गनतन्त्र, बे हिसाबै गासैबो आयेना कर्ट हिसाबै दंखायो। दा बेजों लोगोसे जेरै मन्टेस्किउ सासे पलिटिकेल थिंकारा होनदों जे माने सेपारेसन अफ पावार्स होननायखौ, बे कनसेप्टखौ लाबोदों। थिग बेबायदिनो लेजिसलेटर, एक्जिकिउटिभ आरो जुडिसियारिया वाटार टाइट कम्पार्टमेन्टआव गाव गावनि अन अरबिटआव थाङो आरो बे मालाबाबो अभारलेप जाया। दा बेखायनो बे जाय सलायगिरि, बिसोरखौ दाय होनायाबो कारेक्ट नङा। मानो होनबा बे आयेनखौ लेजिसलेटरफ्रा पार्लियामेन्टआव पास खालामो बा लेजिसलेटराव पास खालामो, बे आयेन जाना थायो गभर्नर एसेम्ब्लिनि उनाव। आरो बिनि उनावहाय जाय ल एनफर्समेन्ट एजेन्सि, बिसोरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामो अन इट्स अन मसन समटलि। दा माखासेया कगनिजेबल अफेन्स, माखासेया नन कगनिजेबल अफेन्स, माखासेया कम्पाउन्डेबल अफेन्स, रायलायनायनि गेजेरजों माने कम्प्रमाइस खालामनो हायो, माखासेया नन कम्पाउन्डेबल अफेन्स, जि बुस्थुआ कम्प्रमाइस जाया। दा बेवहाय पलिटिसियानफोरनि जेबो आखाइ गैया। सोरबाफोर जुदि बुजियै मानसिफ्रा जुदि जाय सालायगिरिखौ जुदि डिपार्टमेन्टनि सालायगिरि खुंगिरिखौ जुदि बोराबना थायोब्ला बे आनफर्सुनेट, खारन बिदि नङा। खारन बे गावनि अन कर्सआव थाङो आयेन बानायनानै, माने सोरबा रावबो पावारफुल मानसि, माने बे आयेननि मेगनावहाय समान, बयबो इकुवेल माबाजों बिजिरना नायो आयेना। दा बे हिसाबै बे पलिटिसियानफोरखौ दाय होनाया कारेक्ट नङा बेयो। ओनसोलनि सासे लयार हिसाबै नोंथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लखौ माबायदि फल' खालामजानो लुबैयो? लखौ अबजार्भ खालामजानो लुबैयो आङो। मानो होनब्ला जों दा बाइक सालायो, जों बयबो हेलमेटखौ गानो, खिन्थु मटर भेहिकेल एक्ट नायनाथ' सेन्देल गाननानै सालायनो होआ। खारन गियार जेराव थायो, स्कुटिनि बादै स्लिप जायो। बेखायनो माने स्लिप जानायखाय गावनिबो कन्ट्रिबिउसन थानो हागौ एक्सिडेन्ट जानायाव। खिन्थु जुदिअ एक्सिडेन्ट जाब्ला देरसिन गारिखौनो दाय हमनाय जायो, बिनिनो दाय होननानै जानो हागौ। इन रियालिटि जाय माबा एक्सिडेन्ट जाजादों, बिनिबो दाय थानो हागौ। ओंखायनो गावबा गाव फल' खालामनांगौ। बे खेथ्रआव आं भुटान गभर्नमेन्टखौ मोजां मोनो, खारन साइकेल सालायब्लाबो हेलमेट गाननांगौ होननाया मोजां। बियो बुंनो थाङोब्ला हिलि एरिया गोग्लैला खर'आवहाय हेड इन्जुरि जागोन, मोनसे मोजां फिलिं फैयो। खारन बे मोनसे पाब्लिक सार्भिस। खारनहाय जाय जाय गासैनि गोथार बिजाबावनो आरो बयनिबो आरो मोनसे धोरोमनिल' नङा, जाय जाय जोबथेसालियाव दङ, बिसोरखौ बायख'नो हानाया मोनसे इसोरनिबो बिथोन बियो। दा जेरै जोंनि अन सेभियाराबो होनो, जाय जाय माने जोबथेसालियाव दङ, उखैना दङ, बिसोरखौ नि थाखाय सेबा खालामोब्ला बे मोनसे हिउमेनिटिनि मोनसे नेरसोन। खारन दानि जुगावहाय जेरै फोरोङो, बयजोंबो अनलायो होननानै नांगौ होननानै, प्रेक्टिकेल माबायावहाय अनलायनो हायालाबो गावजों गाव टलारेन्सआ थालायनांगौ। आरो थिग बेबायदिनो बे आगान सुरनानै जेब्ला सोरबा सासे दुखुआव थानाय मानसिखौ माने बिसोरनि न'खरखौ मोदैखौ हुगारनो हायो, बे मोनसे इमेन्स फिलिंस फैयो आरो बेखौ एक्सप्रेस खालामनो हाया। नोंथाङा बेनि सिगांफोरबो माखासे केसफोरनिफ्राय माबानाय? आं गोदोहाय। बे माखासे गेप थादोंमोन, आङो दस्रा मोनसे खामानियाव दंमोन। आङो दा 8 बोसोरनि सिगां, 8 बोसोर सेबाटिकेल लिभनि उनाव मावफिनबाय सिमोननिफ्राय। गेजेरावहाय आं आबसेन्टमोन, गुबुन खामानियावहाय आं बेस्थ'मोन। माने बे सिगांबो जेब्ला मावदोंमोन, बे समावबो बे सेम फिलिंआ दंमोन। ओंखायनो जिथु ल'आ आंनि पेसन, बे हिसाबै आं बे प्रफेसनाव फैफिनबाय। खारन देनांहाय आं जुदि बोरायनानै हाबोला, खारन लार्निंआ मालाबाबो कमप्लिट जाया, नेभार एन्डिं। मा सोलोंनो मोनगौमोन आङो 60 बोसोरनि उनाव जुदि फैफिनोमोनबा 20 बोसोरसोनि उनाव? आं दा 40 इयार्स जाबाय। आं जुदि 20 बोसोरनि उनाव जुदि फैफिनोमोनबा, जि हाबाखौ मावदोंमोन बेखौनो मावथ'फिननानै फैयोमोनबा, बे समावथ' आं जेबो सोलोंनो हानाय नङामोन। ओंखायनो मोनसे लाइफआवहाय हांमा थागोन होननानै आं माने बिराद गेदेर डिसिसन लानानै, गावनि बिसि बिफाजों रायलायनानै, आं जि खामानियाव दंमोन बेखौ गारनानै आं बे ल'आवहाय फैफिनबाय। खारन ल'आ आंनि सेकेन्ड लाभ। फार्स्ट लाभआथ' आंनि बिसियानो, अनजालि बिसि। बिनि बादै ल'आ आंनि सेकेन्ड लाभ। बेनि सिगांबो जेनेबा मैया नोङो बख'नानै लाबोबाय, बिनि सिगांबो गुबुनफोर केसफोरनिफ्राय नोंथाङा सोरखौबा बायख'ना दाखालहाय मोनसे बिजनि थानायावहाय सासे जयपुरनि सासे खृष्टान एभान्जेलिस्ट, बेखौ केस होनाय जादोंमोन हिलिं एक्ट होननानै। बे हिलिं एक्ट आरो जुबिनेल जास्टिस एक्टनि आन्दाराव दा बेखौ बिनि थाखाय आं प्लिड खालामहैदों। आरो बे आंनि केसावहाय आं हारसिंल' नङा, आंनि टिम दङ, बिसोरबो आंखौ हेफाजाब होदों। आं हारसिङै क्रेडिट नङा। जों ज' सावरायलायबाय माबाय, माबायदि पइन्टसा मोजां जागोन आर्गुमेन्टनि टाइमाव। आंनि टिम दङ, आंनि कलिग सिनियर आरो जुनियरफोर, ज' जों लायनानै पइन्टसफोरखौ बानायलायो। आरो बे सासे रेभारेन्ड मानसि, बेखौ केस होनाय जादोंमोन, नंखाय केस। बे माने जोंनि क'क्राझार आरो जोंनि चिराङावहाय माखासे प्रेयार सार्भिसाव लिंहरजानाय हिसाबै फैदोंमोन। खारन राइट अफ लक'म'सनाथ', फ्रि मुभमेन्टआथ' बयनिबो मोनथाय संबिधान मथे। बे हिसाबै लिंहरजानाय हिसाबै आलासि स्पिकार हिसाबै फैनायावहाय माखासे ससियेल मिडियायावहाय बिनि माबाखौ नुनानै केस होनाय जादोंमोन। आरो दा बे बहुद जेंनायाव गोग्लैना दंमोन। दा बिनि केसखौबो आं मावनानै आं माने एन्टिसिपेटरि बेल मोनहोबाय। दा बियो एन्टिसिपेटरि बेलाव दङ। जानो हागौ दा बियो गोजौ बिजिरसालियावहाय, हाइकर्टआव क्वासिंफोर खालामनो हागौ गुबुन एडभकेटनि थ्रुयै। दा बुंनो थाङोब्ला दा ड्राग्स एन्ड रेमिडिस एक्ट सेक्सन नांदोंमोन। बे अलरेडि बे आयेना बुङो जे जाय मेडिकेल साइन्सनि एगेन्स्टै, माने जेनेबा माखासे हिलारफोर जारा फुखा जे खालामो, माबा मोना माखासे पलिटिसियान लिडारफोर, जिखुनु बेबायदिफ्रा माने बेफोरो अबाव गोग्लैगोन आरो माने ड्राग्स एन्ड रेमिडिसाव सोरबाफोर जुदि खालामोब्ला, बेमारखौ जुदि हामो होनोब्ला। खिन्थु बुंनो थाङोब्लाथ' बेनो आरो जोंनि प्रेयारावथ' जेबो मेजिकेल हिलिं गैया। बे प्रेयारा जाहैबाय जिखुनु धोरोमजों मोनसे इन्ट्रिनसिक रिलेसनशिप दङ, डिभाइन पावारनियावसो हेफाजाब बिनायनि, स' that जाय बेमारिफ्रा जाय डक्टरजों नायजागोन, बे डक्टरनो मोजां गियान होनाय बायदि, स' that मोजांहै बे डक्टरा ट्रिटमेन्टखौ होनो हानाय बायदि। बिसो दा बे ड्राग्स एन्ड रेमिडिसाव गोग्लैया बियो। दा बावैसोनि सिगां बे ड्राग्स एन्ड रेमिडिस एक्टनि पानिशमेन्टफ्राथ' गोदो 1954आवनो पार्लामेन्टआव पास जाखानायनिमोन। माखासे पानिशमेन्टफ्रा खम नुनायखाय जोंनि स्टेटनि एसेम्ब्लिया ड्राग्स एन्ड रेमिडिस एक्ट, नोंसोर मिडियानि मानसिफ्राबो निस्सय नुदोंदां, मोनसे केबिनेटआव पास खालामनाय जादों जे ड्राग्स एन्ड रेमिडिस एक्ट बानायसिगोन होननानै। बिनि जि 1954नि जि प्रभिजन्सफोर दं, बेखौ एसे एनहेन्स खालामनाय जाबाय। दा बेखायनो माने बे माबाफ्रा प्रेयार कन्डाक्ट हिलिं सेसनफ्राव अनलि प्रेयारल' थिगानो, खिन्थु बेखौ जुदि माखासे जुदि हिलिं होननानै जुदि क्लेम खालामोब्ला बेफोर अफेन्स जासिगोन आरो।